Sirti kumana yakti ang takbai ke gari paika soikan saikan soi satta hai gari paika emon kalai khuri man gari bo mane tei kono sanan kokuri buzi khade emon gari bobai gari panjang ke bobai bo jogajog khaidi सबसे गाड़ी कम दाम खर मानाय बनो आं जे मालाय मानि आनि लाइफ ओ गाड़ी सय सातटा पाइमान सिरति कुमान जाकते अब नि बागे सिमदा पाइ नाके बुनि बुदा नों मा पाइ अब तो बुनि बांगोता आं काइसे ना काता काइसे जों साइगा काइ जे बुइरो ता आन दलकता बुजिखेर ब्रा आं बासे जों सय सातटा गाड़ी पाइ जांलायबा तिनि बो बिन जाकतिन पाइनि तिनि बिन जाकतिन पाइनि फायो गो गाड़ी कलाइखे माने हिनै आं मोसे खाने फाय माने आनि गाड़ी कामसिको आइपना आं तेव बिन जाकति कलाइखे माने हिनै जों खाने फाय मा फायगारा तिन तेबो बेलाय हामबाय काइ सिरति कुमारनि नाम्बार आं रेरवानो निजी जे पाइनाय बको तिनि बगार नति फाकेनो के फोन फायला सिरति कुमारनि याकतै बगार पाइमाने तिनि एक्सचेंज खालायनाय तिनि जमारै कलाङै थांनाय इंगे खानाबो गाड़ी माने आं आगातला सिदि अन्य गाड़ी नानाय नि न गाड़ी खर फालकना इहर खबना वागनार काहामसि गला सामबा ओ काहामजे पूरा एकदम फायमा उबसिको एक থেকে देर বছর का पाइमानि माके तांग ताम साबसे बिसिङो के कुरै ओ जे पाजे ब्रनो तुरु बिलिम ब्रक बता बवासे कुइ टंखाता बिसिको फालकलांसे बो आं ताबो 3 लाख फाले गलांखा दारा आं ते दाति साइमगा साखामले कुन दा डिस्टार्ब त कोन डिस्टार्ब कुरै कलाइखे माने हिनै आं ते बुका तालनानै हिनै नै नाया उबिन थाने तेबो साखामलासो आंखौ पाइनार खामले ना गाड़ी गंमा ओ सिरति कुमारनि गांके आंनो फुंलिया सिरति कुमार गांके ब तिनि नुक जागलिया द किसा लासि जागवावन बग नं बसखां तो बलिया नरक बन मखांनानि मसंखांगा सुरमो डाइरेक्ट फाइनांसिना मखा उदयपुर ओ जागन बुंखिया उदयपुर ता ब उदयपुर माराथुसु जयन उदुक अने एक्सपीरियंस दङ कबिन फुंनि सुरम दो उदयपुर मारुति सुजुकी एरिना के जेकोनो मारुति सुजुकी नि गाड़ी नाना कांके बनो कल खालायमानो जे जागा फोन बरं द गोबां ब्रान्च दङ दिबा जे जागान फोन बर कम खेरि मानो ब निजिसे पाइजाक सातटा कलेक्शन सातटा पाइखा आंके थानि कासे जों साइगा ताय गान दलं नाय रखता निन बंखे आन बुंखे रविन्द्र त्रिपुरा पारा तिवंडर इनके बंग्रनि सुरमनि गाड़ी किसा फुंगन म बदो अपर इकमर दङ गाड़ी दबाब करिनर सिरति कुमार देवना ब एकदम बेस्ट ब्रक एकदम ब्रक गाहाम बनि लाइन तिखला आं बनि याकति गाड़ी मुनो नावो नरक जतन नाना मुसुगि तंखाय फायदे सिरति कुमार बाय फाय जुगाजुग खालाय फायदे ओ उदयपुर सुरम के रेकर्ड ना बिनि बुमु ओ उदयपुर सुरम बने अनेक रेकर्ड मारुति सुजुकी गाड़ी ता सुजुकी अब कॉलेज नियां आगे दिया डनबास्को गानारा बिनजांति नानै बांना तासिं गांखे फ्राय सातटा नाखाव बिनजांति गाड़ी सिरति कुमार जाक्ति ता गे नरक बजति पानि मसंखे नरक बकल खायदि सिरति कुमार जाक्ति गाड़ी नरक बिश्रामगंज नाय मानो उदयपुर नाय मानो गते बरबर तंग हमो आगरतला बनाय मानो आगरतलानि जति न मारुति सुजुकी नि गाड़ी नाना मसंखांखे सिरति कुमार जाक्ति आंखा नरक ना दिनि साना मसंगो जतनि बेस्ट हान्नाबले ना हान्यो एकदम कोनो फानि इहि हिनिमे ना हिमा एकदम कम फाइनान्स बाइकलाय बनार माननाय हासि एला साम लासि जागो दो नरक बन मखांनायनि मसंखांखे सुरममा फायनाय एबाके कल खालाय WhatsApp तिफोन नरक नायलायसिदि ब गारिनो पायनाय ब गारिनो हामजाक आ गारिनो बुंसिम बन सादि हिसाब सान्दि नंनो ऑनलाइन बरनाय कल फोन खायदि मेसेज फोन खायदि रिप्लाय रेनाय डाइरेक्ट हिसाब नायनाय नों बरगय मालाय फाय पायमानो इनका सिरति कुमार द जगानि सुरमनि बाहाय बरक बोले बतो काम नो सेल्स बो काम खायो बनि जे स्पीकिंग पावर बो काम दंगो माने बनि जतो किसन ठीक दं ओवरऑल ओके बा उदयपुर सुरमनि टॉप नंबर 1 नि खोना तबनो मिनसि रेकर्ड गोबां नि खोना ताबो तो फालाइन दंगो उलो बाहायाव नाते सेमिया किन्तु काम न फालो बा ताइसिंगो यां मुका गाड़ी सलायना फायमान सिंका बिन याकति सातटा पाइजाफु अब सय सयदा आवला ठीक न আপনি কি স্মৃতি কুমারে জানেনি স্মৃতি কুমারে চিনেনি এনে যে সেলসম্যান আছে কি রকম গুড টু গুড না একদম ওই বেশি বেচতে পারে এরকম শুনে আরে দারুন কথা বলার স্টাইল অন্যরকম আচ্ছা একে খাস দাতে বস একবার ন রকরং না দি অবং গাংকে পুরা ফিডব্যাক না জায়গা কো যাক মার্কেট বমা চলিতং বিনি o suruma bahike phalaitong obo ojagan borok bosaka angko ar borok bosawa ke je customer
paine phatarni phaine borok kaham no sao a borok kaham sama bai sing kaham sama borok kaham sama bai aba baya norok bo direct bono call khaine di bahai borok mongkha Udaipur surumni top number 1 seller kaham borok interest komnai phalnai rank kobang mon bagui norok ekbar call khaidi tini bagui sing jotono hambai।